नोंथांमोननिसिम चाइनिस फिथाजोंहाय बरायहरबाय चाइनिस फिथाजों बरायहरबाय नोंथांमोननो ओमफ्राय दा नैबे लाइभनि गेजेरजों आंनि खाथियाव सोर सोर दं बिराद गोरों गोरों मावखानाय जायो नायदो बे देन्जार आरोना जोङो ब्र'आ करियानिफ्राय फैदों साउथ करियानिफ्राय फैदों जादों साउथ करिया किम जं बा ओरैहाय दङ नै बानायजा सोमदोन इउटुब चेनेल दं दै मा चेनेल खिथावद' जानोलै बावलायलांबायलां मालाबा खोन्थानायसैलै हा ब्रह्मन्द जानायाव बारा गोबाव गैले बेनो दा बोथोरफ्रावनो दामनो हासिगौ बैसो जाथ'वाखै नोंना बैसो जाथ'वाखै आरो ना बोसोरसे खम जादों बोसोरसे माबा खम हरलाय आयं नेनांबाय बेस्रा उफाय गैया नेनांबायना फिथा जादों जों फैदा सोर अलिभनि बिदाया हरसै नामा औलै ए बे आं आमसिखा स्कुलाव नुबाय थाखायोब्रा नोंसोरखौ नाहरमोननि सिरि दा नोंसोरो सोमखोरमोननि सिरि क्लास 8आव गारना बेंगलर खादोंमोनब्रा आं सिमलाखौनो ओमफ्राय खैलामैलायाव जयेन लाफैफिनदों नाहर माबामोननि सिरिमोन नामा नाहरमोननि सिरिनिमोन दा फिथाजों गुगुनि जुनासनो जोंना गलांजेनदोंल'मोनरा मा जुनास जादों बरगयारिना मा जाखो ब्र' आंनि बायदिसो बाव टाइटेलाबो मा जाखो ब्र' नै चाइनिस फिथा जादों ब्र' चाइनिस फिथा कमलेस्वर मास्टारनि एगेन्स्टसोमोन ने चाइनिस फिथा आरो जाबावनांगौलै ओइ चाइनिस फिथा लाबोबाव आं बिराद मोजां मोजां कास्ट'मार लाबोयोथ' आयौ एफाग्राब बुरियो हा एफाग्राब बुरियो आंनो नांला सालाकापार बांसिमा जम एन्ड चाइनिस फिथा दा बिदि फैजेनबायानो आं फैयानो इंलिसनि होसोलायबावरा आं गोबावसैना माब्रै होआ होनोरा होयैया फिथाखौलाय इंलिसनि रा फिथाखौ बोरै साउथआवलाय लिरहैबाय Hi guys, good morning. Rice cake. We're eating now. We're eating now an Cake. idli and cake. Just now in Australia. And Chinese and idli. Dahun I'm bro. This and idli and from. जुनास हरदोंलै नै मा जाखोरा ब्र फै दे कमेन्ट खालाम दे नङा फिथाखौ इंराजियाव इडलि होनो बेखौनो सोलोंदों आंथ' रोङा नालाय माथो आंखौसो होबाय थाखो रायलायहरदोरा आयो हेलौ लोगोफोर बयनिसिमबो खुलुमबाय बिथां मिनिया इउटुब चेनेलनि गेजेरजों मोनसे खावलायहरनाय जाय सिख्लाया महर मोजां आरो गारि मथर ग्रोम ग्रोम लानानै आंजों हाबा जाफैनो गोसो दं फै ट्रेक्टर गंथामसो मोननांगोन दे होमब्लासो लागोन आं चाइनिस फिथाया नै बान्थ'आनो जबाय नै बान्थ' गज'सो होफैबाय नै चाइनिस फिथाखौ नायलाय नै माथो बान्थ'आं गज' माने चाइनिसावहाय फिथाया नैबे बान्थ' गोनां आरोना ससे बान्थ' सिनि थायो बे बान्थ'आ गज'खौसो होफैदों नै बे चाइनिस फिथा दखाना बबेजों होनोब्ला नैबे खैला मैला मैगं दखान सेराव जुनास बरगयारि मा जाखो ब्र' चाइनिस फिथा रा चाइनिस फिथा
चाइनिस फिथा जादों ब्र नै खैला मैलायाव जागासिनो बिथाङा खैला मैलायाव दा साहाया खालि जाजोब्बायनो आङो लोंनो रोङाखैनो फैद' लोगोफोर फैसा बेल'खानो बेखौ जाजोबलांखानायसै गारि थाव दंखायोलै बेल' बख'खादां नै जों बेसेबां जाखोथाय देल' लानो मोनो स' दिनैहाय खैला मैला लोगोफोर खैला मैला बाजार नै ओमफ्राय बाजैमोनाबो चाइनिस फिथा जादों आरो हनै बाजै चाइनिस फिथा जाबाय माथो बाजैनिबो चाइनिस फिथा बानथ'आं गैया हनै ना खेबस'नासो जाग्रोबाय चाइनिस फिथा ओमफ्राय लोगोसे खैला मैला बाजार नै बेनो मैगं बाजारनि ओरैजाय फै बे चाइनिस फिथाखौ जानोला जोबोद गोथाव गोथाव बे साहा दखानावहाय मोनजायो नैबेनो बे बाजारावहाय ओमफ्राय दा जों चाइनिस फिथाखौनो जागासिनो नै फैथायाव बेरायनो गोथै आंबो मोनखायो फैसाखौ नै 2 नम्बर बायदि मोनजोबखायोरा सिगांनि फैसायानो साबसिनमोन नायजाले दानिया औ या मा गोनांखा होनदों ब्र नोङो एकाउन्ट गोनांखा लाइसेन्स गोनांखा आस्सा आयौ नोगोद आलौबाय चाइनिस फिथा जादों नङासो बर'दिनाव माबा अमानि बेगेंफोरजों गोथांफोरजों जानानै नोंसोरनि फसायग्रा फैनो हागौ सोरनि हाबा प्रसन'नि थायो अ लोगोफोर ये जों जाहैबाय खैला मैलायाव दिनै फिथा जानो चाइनिस फिथा जानानै साहा लोंनानै उदैफोरखौ एसे गिदिर मोनबाय या हेलो सभी को नमस्ते जो लोग वीडियो देख रहा है सभी को रिक्वेस्ट करना चाहता हूँ जो भी देखा है सब्सक्राइब और लाइक मार देना ठीक है और शेयर भी कर देना साइड में हेलो गाइस आजा लाइव में थोड़ा बात करता हूँ है तो नहीं तो थैंक यू नों गुड नाइट नोटलायरा उल्टां फाल्टांनो थैंक यू गुड नाइट ब्रो चाय पीले ने ट्रेननि होदोलायरा ओइ चाय ले चाय होननानै चाय ले महाय ओइ थो लोंदोस फैद' लोगोफोर सोरबा फैनो गोसोब्ला फैखादो लाइभआवहाय माने दिनैहाय जोबोद मोजां सेंग्राफोर नुगोन सिख्लाफोरा नायदोंब्ला दा ओरैहाय दं बानायसो बेबो पस्ट खालि ओमफ्राय ओरैहाय दं नै फंबाय बेबो पस्ट खालि डेन्जार एकदम मानसिया ग्रेजुवेट खासै बेबो
बैसो जाथ'वाखौ बोसोरसे खम ओमफ्राय हरै सासे दङ हनै IPS कमप्लिट ओमफ्राय दा बिथाङाबो बोसोरनै खम चल जायो दायो थांनायसै आरोना एकदम हाबा मोनथ'आ 17 बोसोरल' हाबा मोनथ'आ 17 बोसोर खैला मैलायावहाय दङ जोङो ब्र साबसक्राइब साबसक्राइब खालाम नोंनि गोजोननाय थाबाय औ थ' गिदिंलाबायनोसै दा दसे हासिदा औ महाय नामायनो आमगुरियाव थांगासिनो जोङो नै माबानि चाइनिस फिथानि मेनेजारासो थांनायसै दानिया अफिस होस बेबो अफिसावल'खा नै जानानै अफिस नांगौ आदसा दसे मा रायलायहरथ' माथो लाइभसो मानिथो इउटुबनि हेलो भाइयों बहनें ये देखिए हमारा कोयला मिला बाजार है ठीक है हम लोग यहाँ पर अभी बिल्कुल 4-5 आदमी मिल के घूम रहे हैं तो चलिए मेरा दोस्त लोग अगर चैनल पे इंटरेस्टेड है तो आप लोग देखते रहना ठीक है चाय वगैरह अभी पी के भी आ चुका है हम लोग थुम आमटेकाया बेसेथो गोजान जाखो थुम आमटेका थुम होननाया थुम बसुमतारिया आमटेकाया बेसे गोजान जाखो दंबावो होनदों बेनिफ्राय 7 किल'मिटार गोजान थुम बसुमतारि आमटेकाया 7 किल'मिटार दं ब्र खैला मैलानिफ्राय दानग्रायालाय माथो इनिलाय दानग्रा बेनो लाइटखौ दाननोसै औ इधर बकरी सो रहा है बकरी का आमटेका 7 किल'मिटार ओमफ्राय ओरैजाय जोंनिया खैला मैलाया मा होनो नैबाव खानाय सिनग्रा दै नै नापितफोर दङ बाव नापित दङ बावहाय नै खैला मैलाया नापित नै बेवहाय खानाय सिनग्रा बाजार दै ओमफ्राय नै आदामोना सिननो नोगोद गोबावसै बे आदाया खानाय सिननानै ओमफ्राय ओरैहाय लाइनल' आरोना नै बेयावबो सिनो बा हौरैबो सिनो नै बाय लाइटआ एसे बोथिं बोथां जायो लोगोफोर आं दोनथ'नाय जासिगोन दे बेखिनियावनो गाज्रि दामोनसै मानो होनोब्ला जोङो लोगो दिगिजोंहाय बेरायदों आरोना बाजारावहाय ओमफ्राय दसेखिनि चाइनिस फिथा जादोंमोन ओमफ्राय बे चाइनिस फिथा जानायावनो माने दसेखिनि लाइभ होनाय जादों आरोना ओमफ्राय नैबेयावहाय गय बाजार फाथो बाजार जोंनिया खैला मैला बाजारनि ओरैहायसो बानायनाय जाबाय बैयावहाय एसे डिसटार्ब जायो नालाय बाजार गेजेराव ओमफ्राय दा नैबेजों बाजारनि एसे साइडनावहाय बानायनाय जाबाय नै बाजारा बेनो बे थाबाय बाजार ओरैजाय खैला मैला बाजार ओमफ्राय नै बिनि एटास ओरैहाय बेयाव फाथो बायदिसिना फानग्रा माइ फानग्रा गय फानग्रा बाजार इयो दा जोबजोब्बाय सिजेन बारा गैथ'ले नालाय दा नैबेयावहाय माखासे बुस्थुफोरखौ लानानैनो माखासेया लांबाय गारिजों ओमफ्राय दा नैबेयावहाय खानाय सिनग्रा नापित
आं होमब्ला लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन असेयावनो लोगोफोर स' थेंक इउ